बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया दैजिरि माल्टिपार्क कोअपारेटिव ससाइटिनि दानाय लुनाय हिसानसालि बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि साउदुरभिटायाव दैजिरि माल्टिपार्क कोअपारेटिव ससाइटिनि दानाय लुनाय हिसानसालि बेखेवनायजों लोगोसे उत्तर सालबारि सान्तिपुराव गोदानै लुनो गोनां 32 लाख रांनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों सालबारि बियाबनि TCLCC मासिगिरि हेन्डलुम आरो टेक्सटाइल इन्सपेक्टर निजोम खुंगुर बर', हेन्डलुम आरो टेक्सटाइल सुपारिनटेन्डेन्ट मतिहुर रहमान बिथांमोना। इयुन समाव बिटिआरनि बर' आइजोफोरखौ सांग्रांथि लाबोनायजों दानाय लुनाय बायदिखौ फेहेरनायनि इसाराजों आरो जाहाथे बिटिआरनि बर' आइजोफोरखौ इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनो हायो बेनि इसाराजों बड'लेण्ड हेन्डलुम टेक्सटाइल मिशनखौ लानाय जादों होनना फोरमायदों मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि बिथाङा। आथिखालनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि सरकार बा UPPL सरकार, बे UPPL सरकारा गोबां मिशन लन्च खालामदों। जेरैहाय पिक मिशन, गड मिशन, बड'लेण्ड हेन्डलुम मिशन, सुपार 50 गोबां बेबायदिनो आसनि दिनैहाय फोसावगासिनो दं आरो मावगासिनो दं। तद्रुप बेबायदिनो आं सासे बिटिआरनि सासे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि EM हिसाबै जे बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ बोरैहाय जोङो साबगा हामगा डिजाइन खालामनानै बेखौ जों इन्टारनेशनेल मार्केटआव जेरै लांनो हायो नामा, आन्तर्जातिक पर्यायाव जों लांनो हायो नामा, बे बुस्थुखौ सानलायनायनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ लन्च खालामनाय जादों। दा बेयाव जोंहा 2021-22नि फाइनान्सियेल इयाराव जोङो दिनैसिम हेन्डलुम क्लास्टार, बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टारखौ 25टा बेखेवबाय आरो CFC कमन फेसिलिटि सेन्टारखौ जों 6टा बेखेवबाय बे 2021-22 फाइनान्सियेल इयाराव। अलरेडि खामानिया स्टार्ट जागासिनो दं। जों मोनदांनो हायो बे जोंनि हेन्डलुम क्लास्टाराव गासै 200 जन मानसिया, 200 जन मेम्बारा बेयाव मेम्बारशिप जानानै खामानि मावनो हागोन आरो बेयाव साखाफारा खालामनो थाखाय ट्रेनिंबो होनाय जागोन। आरोबाव कमन फेसिलिटि सेन्टाराबो बेयाव मोनसे ससाइटि बेसिसाव बेयावनो जायगायावनो जि दानानै आरो जायफ्रा जि दानो रोङा बिसोरखौ बेयावनो फोरोंनानै साखाफारा खालामनो हागोन। बेयो गासै बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि जिथु क्लास्टार, बे क्लास्टाराव जाहाथे 32 लाख थाखानि बे 11,68,000नि न' जागोन आरो लोगोसे बेयाव माखासे जेकार्ड, फ्रेम लुन माखासे बुस्थुबो बेयाव होफानाय जागोन बा हरनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ मावजेननो थाखाय माखासे माने केपिटेल बा फाइनान्सियेल सापर्टबो जों हरनाय जागोन। बेखिनि रांजोंनो जागोन। जोंनि खार'ना बेयो 32 लाख थाखाया जास्ट टेस्टिंसो। टेस्टिंआ ओरैबायदिखौसो टेस्टिं होननानै बुंदों आङो जे बिसोरनो 32 लाख थाखानि जों बुस्थु बानायनानै होबाय, न'खौबो बानायना होबाय, माबा माबि होलांबाय। बे ससाइटिया जुदि हसा हसिकै मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हाबायब्ला, गावनि आथिङाव गसंनो हाबायब्ला जोङो सरकारि भाबै बिसोरनो आरो गोबां माबा माबि हरबावगोन। खिन्थु बेखिनिखौनो लानानै बिसोर जेबो खामानि मावनो हायासै बा आवगायनो हायासै अब्ला जों जेबो हरनाय जानाय नङा। बेयावनो सिमा जानानै थासिगोन। दिनै आङो जास्ट सालबारियावल' बेखेवदों। थारमाने दिनै आङो गोबां प्रग्राम लानो हायाखै, मानोना सालबारियाव मोनसे प्राइमारियावनो फ्राय 590 जनसो मानसिया बेयाव गुबुन गुबुन दोलनिफ्राय UPPLआव हाबफैदों। बे प्रग्रामाव थानायनि थाखायनो आं गोबां प्रग्राम लानो हायासै, दा बेखायनो मोनसेल' लानाय जाबाय। आरो मोनसे बाख्नायथावबाव BLT जायफोर BTCखौ एकर्ड खालामग्राफोर बिथांमोना दिनैहाय जोंनि बिटिआरनि UPPL सरकारजों दिनैहाय UPPLआव जगदान जादों। जोबोद गोजोनथाव जादों। आरो BTCआव मोनबेसे बेफोरबायदि बेखेवगोन? गासै बियो हेन्डलुम क्लास्टारा 25टा आरो CFCआ 6टा। गासै 9.5 कौटि थाखानि बे स्किमखौ मावफुंनो लागासिनो दं। अदालगुरियाव 6टा, बाक्सायाव 6टा ना 7टामोन, जिखिजाया चिराङाव 4 ओमफ्राय क'क्राझार।